थैनोबो होबाय लोगोसे बे समाव दावराव जाखानाय दा खुलुमबाय लोगोफोर माने मोनफैबाय माने जायगायाव मोनफैबाय आंबो मिथिया एक्जेक्ट लकेशन एन्ड एड्रेस बेखौहाय जायखिया जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि मोनसे हाबाफारि यस दिस इज BCAA यस ब्रादार अब्ला जों सफैबाय गारिनिफ्राय ओंखारसिगोन दा मा जागासिनो दं मिथिया लोगोफोर एसेब्लाबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जा सोरांसा ब्रादार बैसागु प्रग्राम बैसागु एन्ड आर्टिस्ट मिट अके बैसागु आरो आर्टिस्ट मिट हथातनै लानानै फैबाय जोंनि ब्रादारा दिनैहाय होमब्ला जोंबो आवगायबाय मा जादों नायनि ओमफ्राय सासे लोगो टेनजिं दं हनै बेथ' बेस्थ' फनाव बेस्थ' हनै आंबो मिथिले सोर दं वेलकाम बबि देवल आदा बे समाव आदाया जेला गोदान फैयो बिथांनि आइसक्रिम जानो नामा बरगायारि अब्ला जों आवगायबाय सिगांजों माने जिरायनो जायगा लाहैनोसै आंथ' इनभाइटेड नङा नैबे सिगांनि सार सोरांसाल' इनभाइटेड बेनिफ्राय नैबेयाव दङ जाहैबाय नै फिरफिला उराय होनाय दहाय जाखांबाय आरो मुंख्लंफोरखौ मान बावनाय बे हाबाफारिखौथ' बिथांमोना लाखायोखा नै दानिया स्टेजाव मुंदांखाफोर एबा सिनियर आर्टिस्टफोरखौहाय माने मान बावनाय बैसागुनि नामाव रेसपेक्ट बे आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोना नायदो चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि महरगिरिफोर लोगो हमलायनाय बेनिफ्राय सोरगिदिं जिरायनानै नायनो थाखाय आलासिफोरनि थाखाय पेन्डेल बानायदों नै मोनथामबो जायगा साइडनिफ्राय बेनिफ्राय जोंनिया सार सोरांसाखौबो मान बावो खारन बेबो सासे मुंदांखा मिउजिक सुजुगिरि प्राय बिराद सुजुनाय जाबाय बेनिफ्रायबो मिउजिक आर्टिस्टनि रेकर्डिं स्टुडिअ दं जेराव मिलौदो स्टुडिअ होननाय बेनिफ्राय बिसानि प्रेजेन्ट आफादगिरिखौहाय चिरां डिस्ट्रिक्टनिखौ नोंथांमोना मिथिया जानो हागौ नैबे सारानो नै दानिया नोंथांमोना नायलांदो गासै माने सिनियर आर्टिस्टफोर लेंहरजानाय आलासिफोर नै फारियै जिरायनानै दं बयबो नोंथांमोना गोसो होनानै नाय नोंथांमोना प्राय सिनायगोन सोरखौबा नङा सोरबा स्क्रिनाव थानानै मावग्रा सोरबा स्क्रिननि उनाव थानानै मावग्रा नै लेजेन्डसफ्रा बेयाव नै जोंनि सारमोना नै बेलाय सोरबा प्रडिउसार सोरबा मिउजिक डाइरेक्टर सोरबा माबा सोरबा मिउजिक लिरगिरि सोरबा मेथाइ लिरगिरि ओमफ्राय बेखौ सिनायखायो बिसोर गोजोन्थों हेपि बैसागु सार हेपि बैसागु जायफोरखौ जों CD केसेटआव नायोमोन सारमोनखौ गोसो गुदुङै बरायबाय आरो धन्यबाद होबाय लोगोसे बे समाव जायगाखौ लाहैफिननो थाखाय आं गुरै खावलायबाय जायखौ नोंथांमोना नायनानैल' लादो नै दावराव जाखानाय दा दावराव जानाय दा माने औ बावनो हाया मेदाममोनाथ' कालारमोन जोंनि न'आवनो ब्लेक एन्ड व्हाइटमोन नालाय टिभिया बुलेट बेटारिजों खेबनानै नायनाय ब्लेक एन्ड व्हाइटब्ला औ बेनो आरो दे जायखिया मोजां मोनबाय बे बैसागु मेदाममोन नोंथांमोना सिनायखायो औ इन्ट्र'डाक्सन होनाङा बायदि आं मोनखाबाय औ बिजि मोजां मोनदों नुनानै आदसा गोबावजोंसो लोगो मोनो औ लोगो मोनबायबो थाया नालाय आरजागौथ' बायदि फुराना जायनि मेथाइ खोनासङाबानो बैसागु मोनामोन बै समाव नै लोगो मोनबाय जोंना सार बिनय ओमफ्राय माबायदि मोनदों बरिया मोनदां ओमफ्राय बैसागु मोनदों ना मोनाखै मोनदों ओमफ्राय गोदोनि बायदि जायोना जाला दा बैसागुआ दा जाहां जालांगासिनो दं खुगाजों खुगा खनबाय थानायखाय माने उइथ केसेटजों मोसानो नाङा आंनि मथे खनथारनानै मोसानाया खोब दा मोजां मिलिहरदों जायो
आरोबाव बिदिनो मान बावनो सिगांदों नै सासे सार एबा आबौ बैसोनि जानाय बै समनि रेडिअ आर्टिस्ट मुंदांखा बिदिनो साउथ काजलगावनि होननानै बुंदों दा बिथांखौबो मान बावनो सिगांदों नै बेबायदिनो गुबुन गुबुन बै समनि सिनियर आर्टिस्टफोर गोबां जायफोरा कालसारनि थाखाय मावबोनाय बर' कालसारनि थाखाय बिथांमोनखौ माने मान बावदों टाइम टु इट जानायनि सम मा फंबाय सुनांगौ आखाइ सुनांगौ दा बे प्रग्रामावनो जों एसे लान्च माने जाना लानो नागिरदों आखाइ सुनि बे जायगाया मा चाइनिस ब्रादार बे जायगाया जाहैबाय सोमला फोथार गयबारि होनो ओमफ्राय बे मा पार्क ना मा बेखौ जाहैबाय जोहोलाव सोमलानि मुङाव बानायनाय जोहोलाव सोमब्ला पार्क होननांसिगोन जोहोलाव सोमब्लानि होमब्ला बेयावनो माखासे हाबाफारिखौ लादों आखाइ सुनानै लाबाय बेनिफ्राय आखाइ सुखांनानै जिरायनि होमब्ला जाबाय नै दा जाखांनानै बेक टु प्रग्राम एबार जागासिनो दं नै फाटाफाटि प्रग्राम माने बादायलायनाय माने लांदां बैसागु मोसानाय बादायलायनाय नामा जायखिया बेबायदि जानो थांगासिनो दङ नै बे कम्पिटिसन नंथ'आ गोबां आलासिफोरबो दंसै नै ओमफ्राय गोबां बयबो रंजाफादों आरो बेनो जाहैबाय ना बैसागु यास होमब्ला नोंथांमोना नायलांदो माखासे कम्पिटिसनफोरखौहाय आं हानायखिनि दिन्थिलांनोसै दा नायलांब्लानो जाबाय जिया ब्रह्म बेबादिनो रोजाबनानै मोसानायनो जानांगोन रिंकि ब्रह्म जेनिया ब्रह्म आथिंनि गानाय बियो थाल आरो लय अब्ला जोङो नायदिनि माखासे बादायलायनाय दाब दाब जायगानिफ्राय बा दाब दाब हारिमु आफादनिफ्राय बाहागो लाफैदों बे जोंनि आमथेखा ओनसोलनि हारिमु आफाद नायदो नोंथांमोना जोबोद रंजा बाजा बैसागु मोनसिगोन एबार नायदो लोगोफोर नोंसोरबो मोसायो महायनि नानि हा दलाइगाव गसाइगाव नोंसोर ज' मोसायोना आलदा आलदा ज' नोंसोर गासिबो ज' मा नाम नानि अनजि मा सनजिता लनजिता मनिता बिदि गोजा आरो सिनाया गसाइ गामिनि दा सोरगिदिं मानसिफ्रा बुंजोब्बाय नै लोगोफोर बेनिफ्राय समाबो बेलासि जाबाय नालाय अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादों आङो दिन्थिलांनो नाजाबावनि दानिया जाहैबाय बिजनिनिफ्राय आरो नैबे बादायलायनायाव बाहागो लादों बिजनि ग्रुप डान्स हौवाफोर हिन्जावफोर अल द बेस्ट सुरु दाउ गाबनायजों रुपाली बैसागो मोजां जागोन दे दान्दिसे स्राय मोसालांनोसै जोङो
नैबे आरोबाव दस्रा ग्रुप लोगोफोर बिसोरबो हाबबाय नै सिङावहाय एबार मोसाबाय बिसोरबो हायलालाय हैलालाय ओंखारथ'नायसै लोगोफोर प्रग्रामाथ' बिराद गोबाव जाबाय थागोन ओमफ्राय बिनिफ्रायथ' जोङो थाबाय थानो हानाय नंले माने आं गोलाव लामा न'आव थांफिननांगौ नालाय ओमफ्राय दा एसेब्लाबो नोंथांमोननो दिन्थिबाय जायफोरा मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन दा जोङो बेनिफ्राय बिदाय भिडिअ'आबो बेखिनियाव बिदाय वान्स एगेन हापि बैसागु